गावनि दायावनो बेबायदि जानाङो। गावखौलाय सोरथो बेबायदि जानला मानला बुंनो थिनलाबायदों। दाना मोनबायना बिदाजों। मोजाङानो जादों दे, हामदो दे। एसे सम सम बेबायदिनो मोननांगौबो। मानसिया लोंबानो जाबानो बिदि जानांगौना सोरबा। नोंखौथ' मा बुंबावगोन आङो सोरां। आंलाय मा बुंबावगोन। बेफोरखौ सानबाय थाबा खर'आसो फाग्लि जागोन आंना, माथा गरम। मिसना नुबाय दा। आं जौ फेबायलै मिसना। गाज्रि दामोनसै आंखौ। बेलाय दिनै बेबायदिनो मन्त्रसो रायबाय थासिगोन नामासै? बाद दे आरो, खोमायाव थुला सोना उन्दुगोन बाराबा। मिसना गोदो गोदायसो सिमांफोरनि नामखौ मख'नानै उन्दुयोमोन आङो। दानाबा सिमाङानो सिमांसो जाबाय। मा खालामखो नोङो सिमाङाव मा बुन्दा, मा खालामखो? गुड नाइट। मिसना आं गोजांबाय होनदों, बावनो उन्दुनांसिगोन। एमु सोरांसो नामा? आयु सोरां मावसो बुन्दा नोङो? आयु आयु माथो बेलाय सोराङानो मार। मा खालामफैदों नों बेयाव? सोरां मावसो बुन्दा होनदों आङो। मा जाखोब्रा? गोख्रै सिखार माबे, जल्दि सिखार। आंनि बिसिनायाव आंनि साइडआव मा खालामदों नोङो? मा खालामनो आरो, उन्दुदोंब्रा उन्दुदों। गावबा गाव साइड थाखानानै नोङो आंनिथिं फैदों। गोजांदों आं। माथो गावनानो खम्बल दंखायो। लोंनानै नोङो फात्ता गैया नामा? गावबा गाव बिसिनाखौ सिनाया नामा नोङो? सिरि सिरि उन्दुनो हाया नामा ब्रा, दारमा हासदिनो। गोख्रै सिखार सिखार, नङाबा दा नै नाख्लाय हरगोन आं मिथिखा हलेबा। आयु आयु सिखारबावा माथो बेलाय। गोख्रै नोंनि बिसिनायाव थांगोन ना थाङा नोङो? दाङा माथोसै आङो। इयो बिदिसो होनबावदो नोङो। गोख्रै थांनोबा थां, मिथिबायना सोरां मावजि बुन्दा। जाखायाखै, बेयावनो उन्दुगोन आं। थांगोन ना थाङा नोङो? नङाबा दा नोंखौ फिथा सौराय एन्थाब लादु गासिबो बानायजोबगोन आं। सिरि सिरि उन्दु गावबा गाव। बिदिबा नों थांथारा? नोंखौ नोंसो बिदि सोरां मावजि बुन्दा आंनि बिसिनायाव फैदों नोङो? नोंखौथ' नाख्लायनि आङो। सिखारगोन ना सिखारा नोङो सोरां मावजि बुन्दा? नोंखौ साला सोरां मावजि बुन्दा। इयो मासे गाज्रि सिमां नुखो आंलाय। मोजां मोजांसो सिमां नुनांगौ। आंना माबा सिमाङानो गाज्रि गाज्रिसो नुबाय। आरोथ' दिनै आंनि थाखायनो बेफोर गासिबो जाजोब्बाय। नंगौ सोरां, गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बाय। आंनो दायनिगिरि। नोंनि बेबायदि हालोदनि दायनिगिरियाबो आंनो। इसोराबो आंखौ निमाहा होनो हानाय नंलादां। सोरां, मानो मोजां जाला नोङो? मानो जौखौनो गारा नोंलाय? मानो? आरो जुरिखौलाय मानो हाबा लानाय नोंलाय? बिदि खालामनोबा आं बोरैबासो मोनजोब्बायलै। मा खालामबावनो आंलाय? जेसेबां आं नोंनि सेराव थागोन, नों आंखौ बावनोनो हानाय नङादां। बेखायनो आं बुंबायबो, बरिसाखौ बुंबायबो आङो बेनिफ्राय थांसै होनना। नाथाय बेबो न'खौ गारलांनो बायो। गावनि बिमा बिफाखौ गारलांनानैलाय मारै गोजानाव थानो? आंनो बहाबा गोजानाव थांनानै थाहैनोसो लुबैबायलै। मा खालामबावनो आंलाय? नोंथ' बुंदोंमोन माथो सोरां, थांदो आदाजों। नाथाय दा मानो लोंफिनखो नोंलाय? आंनो पापि, आंनो सुनिलै। मा जाबावगोन? आंनि सबसे दाया बेनोदि
जानायानो सबसे बोरै गाज्रिमोन आंनि नाथाय मा खालामनोलै आइयाबो हरथारबाय आंखौ आरो मा होनलाबायदों नों सोरां दाबोरसे आंखौ मा साननांगौ मा बुजिबावगोन आं मा बुंबावगोन सानदोंमोन जि जाबाय गोरोबना थानो नाजानो नाथाय नोंनो बेबायदि खालामबाय थायोबा माबोरै जानो सोरां दा आंनि थाखायनो बुलाय सोलाय जाबाय बिदा फंबाय एम' आं बेयावलाय माथो खालामबाय थाखो नोंलाय जेबो नङा टयलेटाव फैदोंमोन आं ओमफ्राय नोंलाय माथो बिसिनायावनो गैयामोन मानसिया बबाव थाङामोन दसे बाहेरायावसो जिरायदोंमोन आं इमान गोसोआव बाहेरायाव जिरायदों आंहा माला दिन उन्दुलांखो नों सिखारनायखौबो थालखौनो मोनलायलायासै आङो दे गोसोआव उन्दुहैफिनदो ओं नोंबो उन्दुदो मानोथो बाहेरायाव थाबाय थानांगौ जाखो मोनायावलाय आंथ' माबा दसेनो जि गोदो उन्दुलांबाय दसेनो सिमांबो नुलाबायबाय ओमफ्राय माबा दे मोजां उन्दुखानांगौसो माथो सिमां नुवा ओमफ्राय बर'सा सिमाङावनो आङो जोंनि बेबिखौ नुदोंमोन ओमफ्रायथ' ना जेबो नंला माने आं सिमांखौनो गोसोआव गैला दे उन्दुदो उन्दुनो माने आं उन्दुनोनो ओंखारासो सिरिमोन ना मानोबा ओमफ्राय आं उन्दुनो ओंखारासैबा माथो खालामबावनो देनाय ओमफ्राय आंना बेबिया हा बेबो उन्दुनो ओंखारासै दा आच्छा मानोबा जानो आरो नोंनो सोंना नाया मानो होमबालाय बाबा सना उन्दुनो ओंखाराखै होनदों नामा आंथ' आरो उन्दुनो ओंखाराखैनो मालाय नोंसालाया बिमायानो उन्दुवाखैबालाय आंना बाबा सनायालाय बोरै उन्दुनांगौ जाखो ना आबा सना आंनिसो दाय जाबावबाय नामा माथो नों उन्दुबासो उन्दुगोन दा नोंगौसो माबा नङा दालायथो देनाय थाब फैनायसै नोंखौ बिराद नायनो लुगैबाय आंथ' आरो ना खोनादों ने नोमफाया मा बुंदों मालादि बामनो मोनबावगोन दे आं बामनो थाखायथ' एसे नेथ'बावनांगोन माथो नोङो ओमफ्राय रलाय नों बोरै मिन्थिखो जोंहा फिसालायानो जागोन होननानै फिसाजोबाबो सोलियोना नोंबायदि किउट जाखागोन ना बुंनायफ्राथ' नोंगौसो माबा आबा सोरां हामाथो जालांखो नोंलाय मानो एसेबो बुजिनो नाजाला नोंलाय आबा एसेबां मानि बुजायबायो आङो थेवबो मानिया बे गथ' सासेया खर'फोरासो साखावजोबलाय लांबाय आंना ना ओरैसो जानो ना ओरैसो जानो आबा सोरांखौ नायोबाबो दुखु मोनलायलाङो आरो आबा बरसाखौ मालाय मा बुंबावगोन आङो जारलाहाय बिसोरजोंबो जारला माथो दाबो उन्दुदिया नोंलाय उन्दुनो मालाय मारैथो उन्दुनो ओंखारबावनो जाखो आंलाय माथो जालायखो नोंहालाय आरोलाय माथो जानो माने आबा सोराङा नै दासो बावैसो फैदों बेखौलाय आरो माथो बुंबावनो मिन्थिखाया होमबा नोंहा बेनोथ'हाय बिफा जौ लोंनायखौ एसे गारथ'बायमोनलायो दाबा मा गोसो जाना लोंफिनलायखो आरो लोंना फैलायबाय नामा बेलाय लोंना फैनानैथ' बिदाजों गावजों दुमदाखाल जानायखौ नुवाखै बिदा फंबाय दिनै थैलायनोसैमोनानो बुलायलायनानै बिहाबो लोंनाय मानसि बिहाबो आरो रागा जोंबाय बे आबा सोरांनाबो जाद्राया नङाना बायदिसिना बुंबाय थाबालाय सोरथो सहायनो हानांगौ जाखोसै ओरैनो आबा बरसाया बेसेबां गोसो हमथा थायो बांसिनानो जेबो बुंबावासो आबा सोरांखौ थेवबो बे सोरां आबायासो मानो एसेबो बुजिनो नाजाया मा होनबावगोन आङो सोराङा बिहामजोनि खबरखौनो खोनानानै लोंफिनाखैथ' जानोहाय बिफा आंबो बेखौनो बायदि मोनदों बेखौनो खोनानानै खर'फोरा गरम जायाखै बियो
नाथाय जों मालाय दा मा खालामनो हाबावनो बिफा देनाय बुंनाय बिसिनि संसारखौ सानबा बोरैबासो मोनहरलायलाङोहाय आंना मा जाहैगोन बिदा फंबाय सानैजों इयुन समाव बेबायदि दावराव दावसि जाबाय थायोबा आरो दावराव दावसियाबो जाया मानो जानो आरो जुरियाया मानोथो लाबोनो बेलाय जुरियाखौलाय बिदिबा गावनि बेफोरबायदि हुदाखौनो गारनो हायाबालाय मानोथो हाबा लाया बेलाय लानाङामोन ना आं मालाय माथो बुंबावगोन बिफा आंथ' सिगां समाव जुरियाखौसो हाबा सोरांनि नङोमोन उनाव मिथिबाय मा ओमफ्राय मानसियालाय दा बहा दं बेलाय उन्दुदोंना उन्दुवाखै र' एसे थांना नायनि आं नै बिफा दा थांसै नांगौबा गाबोन फुङाव रायलायदो दासो बिसिनायाव दोनना फैदोंहाय आङो बे आबा सोरांखौनो बुनोसो लुबैबाय आंबो दा गावबो हाबा जाबाय एसे दायथ' गोनां जानांगौ ना मानसिया बेबायदि लोंना जाना आल्थु फाल्थु देखायबाय थाबाल' जागोन नामा हामदों दे बिदाजों एसे बुजादों बिदिबो नंद्रायाहाय बिफा हा एसेबां मोजां मोननाय गारनो एसेबाबो सम लागोन माने मानसिया दाबो गनायनो हायाखै इमि आइखौ बिबाजै महरै आरो आंहा फोथायनाय दङ आबा सोरांखौ जुरियायानो मोजां खालामफिननो हागोन सानसेबाबो मोजाङाव फैफिनगोन आबा सोराङा जुरियाखौबो बुंनाय नायदोंमोन आङो दा मा सानो बियो अन्थाव बाथाव जुरियायासो दा माथो खालामबावनो जोंना फिसालायाबो बिदि जाहैबाय आरो जोंबो आबा बरसानो बिहामजोखौ सोरां आबानि फसायनायखौसो लानानै फैफ्रांबाय दा बेनोथ' जाहैबाय महा जारलाया दे बिदिबा बिफा उन्दुदो हरबो थ'बाय गाबोन रायलायनोसै दिनैलाय माथो साहाबो मोनलोंला नामा आयु आबा सोरां सिखारबाय नोङो दहायनो सिखारदों आं हा दिनैलाय एफा थाब सिखारबाय होनबा नोङो बोरो ओमफ्राय दाबो साहाबो गैया नामा आंनो आयु आबा नों साहा मोनलोङाखै दाबो नोंहामजो मोजाङालाय बोरो न'आवनो दङथ' आबा र' थिनहरनि आं बिदिबा मा खामानि मावदोंथाय साहा लाबोनो खिन्थामाबाय दे आबा दे हा नोंनो लायना लोंफैबानो जायोमोन ना साहाखौ आच्छा हिन्जावालाय मानोथो होमबालाय आबा सोरां नांगौबाल'सो बिहामजो दा नोंहालाय ओरैनोबालाय माथो सोंग्रांबो जायालाय बिहामजोखौलाय बाद दे साहा नांगौ आं दानो र' थिनहरनि आं माथो दिनै मावजि बुन्दिनि महरखौ नुथाराखैलै सोरां मावजि बुन्दा आं नोंखौ मिथिथाराखैमोन सिखारबाय होननानै माने नोङो दहाय गोदो गोदो उन्दुलांदोंमोन नालाय बेखायनो डिस्टार्ब जाजानो गिनानै फैजायाखैबो आङो आच्छा सोरां दे जोंहा बिदिबा जौआ लोंहरदो मा बुंबावगोन सोरां माबेलाय आरे बाबा बेनोथ' नोंनि जिनिस ना नोंनि लोगो नोंनि जिउनि लोगोरि नोंनि सुखु दुखु गासिनिबो नोंनि पार्टनार नोंनि लोगो जौआनोथ' ना नोंनि गासैबो नङा होनलाय सोरां जाना माला आरेबा दालाय माथो जानला माला जालायखो मैयालाय माथो बेखौनो जि गोथाव मोनदोंमोन नोङो लोंबाबो थोलायलायाखैमोन बेनोसो माथो बेसेबां गोथाव मोनदों नोङो आरो दिनैलाय माथो जाखो सोरां दे लोंदो एसे मोजां लाबोदों आङो मा लोंनो गोसो लोंदो नोङो सोरां आं गासिबो रेडि खालामनानै लाबोखाजोब्बाय नों गोजा लोङो ना गुफुर लोङो ना आरो न'नि फिनाय माइब्रानि लोङो ना गोरान लोङो मा लोंनो नोंलाय सोरां दिनैनिफ्राय आरो गासिबो न'आवनो एभेलेबेल नोंनि थाखाय जास्ट फर इउ सोरां मा फाग्लि जादों नामा नोंलाय आंलाय फाग्लिखा माथो आरो आं फाग्लिनिनोथ' नों जाबाय आंनि फाग्ला फिसाय जौ फाग्ला फिसाय माने नङा माने आंनि फिसाय आरोना
आरो दिनैनिफ्राय नोङो जेराव मेरावनो खाराव माराव नागिरनांलाय नंला जौखौ गासिबो आं बेबस्था इन्तिजाम खालामना होखाजोबगोन सोरां न'आवनो हासुगु खिगु लोंबानो जाबाय नोङो दे ना फेगोमाला बायो ना मा खालामो नोंनि गोसोसै सोरां मा बखिलाबायदों नोंलाय आयु आंलाय मानो बखिनांगौ सोरां दिनैनिफ्राय आंनो नोंनो जौखौ बानाय होगोन नांगौबा आरोथ' आंनि फिसाया जेला जौखौनो एसेबां गोथाव मोनो नालाय आरो नोंथ' जाबाय जौखौनो गोसो थोयो आंलाय आंनि फिसायनि गोसो थोनायखौलाय मारै जुदा खालामनो दिनैनिफ्राय नोंनि लोंनाय जानाय जेबो बादा होला आङो दे लोंदो माथो जामारखोलै बेलाय मा गोदाव सोराव जौ लोंना थिनलाबायखो आंखौलाय आरो लोंग्राजों जानो थाखायबो अनेक आइटेमफोर दंखायो सोरां नों बुंल' दे आंखौ दे बेखौनो लोंग्रोजोबदो ओमफ्राय दा नांगौबा बिहरबानो जाबाय दे आरो दंबावखायो दे होमबा माखासे खामानि मावहैग्रोनि आङो नोंहा लोंथ'बाय था हेपि जौ दे सोरां गुड मर्निं आं मा एसेबांथो जौ फाग्ला जामारबायना आंनि हिन्जावानो होफैलायनो आंनो बिराद लोंद्रायबाय नामा आंलाय ओमफ्राय जुरियालाय मा जाखो माथो बादासो होयोमोनलाय बादा होग्रानो जौ लोंथिनदों मानोबा सोरां मावजि बुन्दा बे न'निफ्राय आरो नोंनि जिउनिफ्रायथ' थांखागोन आङो नाथाय थांनायनि सिगां नोंनि जौ लोंनाय आरो नोंखौ मोजां खालामलांग्रोगोन आङो बेनिफ्रायसो थांगोन आङो आंनि जिउखौलाय माथो बुंबावनो आरो आइ आफामोनाबो सानलायलायथारदों खोमा आंना फिसा हिन्जावा बिराद मोजाङै सुखि संसार जाहैबाय नाथाय अबाव सुखि संसार जानो बेवहायथ' आंनि हां लानोबो उसुबिदा जाबाय हां थोनोसो मोनबायलै आङो हांखौनो लानो खस्थ' मोनथारबाय आङो सोरां मावजि बुन्दा मोजां जाफिनथारनांगौ नोङो आं खालामगोन नोंखौ मोजां जेरैखि जायाबाबो